मोनसे बुंब्ला आं दंना। थुदो बेयाव थाना मा खालामनो न'आव थांसै। आदा नों थौग्रोदो आं दा अरगेंजों थांसै। अरगेंजों मानो आंजों थौफादो। बुंबायना आं थाङा होननानै। सिमां नोंनि जारौ मोखां आरो खाफालनि गोजा सिन्दुरजों बेसे समायबावदों दे। नायसाय नों आंनियाव नायसाय। नाय आं नायसाब्बाया ओरैनोबा महर गैखाया आंहा। साब्बा दाङा महरखौनो आंखौ आयना नायनो थिनदों बेयाव। सिमां नोंखौ नायोब्ला नायबाय थानोसो गोसो जायो मिथिबाय। बिदिब्लालाय जेबो खामानि मावाबालासिनो आंखौ नायबाय थाबानो जाबायना। आं जेब्ला नोंखौ नुजेननायनिफ्रायनो जानो लोंनो उन्दुनो सुख गैयि जादों मिथिबाय। इ फाग्लाया नंखाय बाथ्रा बुंदों। दालाय मा दा आंखौ मोननानै गोजोनबाय। बयथिबो नंगौ नोंदि एसेबां समायना नोंखौ दाबो नायोब्ला दुर्गा देबि बादि नुयो। फाग्ला बायदि बखिबाय थानाङा हगार। ओइ सिमां खेबसे किस खालामनि ना दे। लाइजाम लाइजाम नौलाय रावबो गैया नामालाय? फैदो जिरायफैदो। जिरायलायला नै नोंनि लाइजाम फैदों। लाइजाम बोरो? नैबाव सिगनेसार हो। थाथ' होमबा फंबाय थांनोसै आं। सिमां अ सिमां सिमां मा जाखो? सिमां मा जालाबायखो? मा जाखो हा? सिमां सिमां मा जाखो? सिमां आंनि साख्रिया जाबाय। आं साख्रि मोनबाय। मा जाखो फुंखा? आयै आं इन्टारभिउ होनाय साख्रिया जाबाय। नै एपइन्टमेन्ट लेटारा। जाबाय दे फिसा जोबोद मोजां जाबाय। सिमां आं नोंखौ बुंखादोंमोन ना सानसेब्लाबो जोंनि साननाया जाफुंखागोन होननानै। आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं फुंखा। जाबाय जाबाय नों साख्रिखौ मोनाखै आंनि फुंखा फिसायासो मोनदों। थां थां खामानिफ्रा मावहैथां। सिमां फंबायनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा दिपुल सरगियारि। लोगोनिया खाम्फा सरगियारि। आरो नोंना फंबाय? आंनिया बिरखेदाव मुसाहारि। आरो नोंनालाय? आंनिया लावदुम नार्जारि। आदा जोंनो एसे रांसो नांगौमोन। सारा दसे उनाव फैगासिनो दं। फैब्ला रायज्लायसिगोन दे ना? दे जागोन दे। थां नोंसोर बैखौ बैथिंजाय रोगानानै दोन। खाम्फा फै।
अर्गें नों खामानिखौ दोनथ' आं नोंजों रायलायनो मोननाया गोबावसै थ' बैजों रायलायहैनि मानो माया बेहाय रायज्लायजाया नामा थेट जाम्बा बेवहाय मान सनमाननि खोथा दङ हरै फै बेयाव दोन आरो बै गासिखौबो लाना फै अर्गें नों आंजों मानो रायलायथारला आं जि नोंजों बेसेबां रायलायनो लुबैयो नों मानो बुजिया आंबो नोंजों रायज्लायनो गोसो जायो माया नाथाय खामानियाव थानानै आं समखौनो मोना जे आं जोबोद गिनाय मोनबाय अर्गें नों आंखौ जुलि लानाय नङा साननानै आं नोंजों गोजा सिन्दुर फुनजानो लुबैबाय नों आंखौ हाबा लादो सैमाफोर साला बेयावसो गोजा सिन्दुर फुननायावबो गोबां खोथा थायो माया आं बेफोरखौ जेबो मिथिया अर्गें अर्गें नों बेयाव खामानि नायनो गारनानै नों साला बेयाव लाइन सिमानि फैदों दाहोन बे आंनि बयफ्रेन्डजों रायलायनायाव नोंहा मा जादों मा बुंदों माया बे नोंनि बयफ्रेन्ड बे माब्रै जाथाव औ बे आंनि बयफ्रेन्ड सिनायथिबा दिनैनिफ्राय सिनायनानै ला माया अर्गें नों मैया दाखालिसो फैनायानो गोसो थोलायसो रोंदों नायगोन आं नोंखौ नों बेफोरखौ जेबो साननाङा अर्गें